मोजां लिर नों कुइसनखौ फरायनांगोन मिथिबाय बेखौ उल्थां फाल्थां होना होगोन ना 1 नाम्बार कुइसनखौ फरायलाय नों मिथिनाय जायखिजाया माबा नानि मुंलि नों मिथिनाय जायखिजाया माबा जुनारनि मुं लिर जुनारनि मुं मा लिरखो नोङो मावजि गराय अमा मै ओमफ्राय जिराफ ओमफ्राय बेयाव नानि मुंखौ मा लिरखो बामि मागुर मावा खावै ना मा बियो बोरै होनखो वा अ ऐखार ऐ खावै औ दे ओमफ्राय सल ना ओमफ्राय थार्ड कुइसना मा फरायलाय थार्ड कुइसनखौ थाइसे फिथाइनि नङा 13 नाम्बारनिखौ औ दे फरायलाय थाइबा फिथाइनि मुं लिर फरायदो फार्स्टनिफ्रायनो फरायदो आरामनो मोजाङै फरायनांगौ ना दे मोजाङै फरायदो 3 नाम्बारनिया फरायला जारलाहाय आपेल आनारस ओमफ्राय दालिम मा बेयो मिस्टेक हो गया दे मलेट दे गाबोन एमआइल एग्जाम दं एकदम फारि फारि लिरनांगौ ओमफ्राय आरो बबेयाव मिस्टेक जादों बा बबेयाव गालांफ्लांदों बेखौ मिथिनो मोनो चेक खालामबा मिथिबाय ओंखायनो चेक खालामफिननाया बिराद गोनां आरो हाखु दाखु लिरनाङा दै लोंनायाबो गोनां मा आरो एग्जामाव मोजां चेक खालामनायाबो गोनां गोनां हेल्दि फुडाबो बिमानि हेन्ड राइटिंआ माबायदि जानला मेनलासोखा